coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony. जोंनि लाइमोनफ्रा जुदि सा ससेयावनो जौ फाग्ला जायोब्ला ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला हिनजाव फाग्ला जायोब्ला Hello Assam, hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolhapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Gajantan. Hello Assam, hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolhapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolhapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Gajantan. 그는 마음을 하여 정지 자는 것은 예컨대 자는 하여 बेनो लाइमोनफोरनि गोहो जारिमिनाव बोदलायोब्ला जों नुयो गोदो गोदायनिफ्राय जेसेबां गिदिर गिदिर खामानि मावबोबाय जारिमिनाव लिरनानै दोनजानाय गेदेमा सुबुंफोर सोर साफ्रोमाबो बैफोर खामानिफोरखौ लाइमोन बैसोआव मावदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेला बर'फोरनि उदांस्रिनि थाखाय जांख्रि खालामनायखौ जुरिजेनदोंमोन बै समाव मा होनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे लाइमोन सेंग्रामोन बेबायदिनो रामा जेब्ला राबनखौ बुथारदोंमोन बै समाव रामा सासे लाइमोन सेंग्रामोन दुष्ट कंसखौ जेब्ला श्री कृष्णआ बुथारदोंमोन बै समाव श्री कृष्णआ सासे लाइमोन सेंग्रामोन बेबायदिनो जेसेबांखिनि गिदिर गिदिर खामानि मावबोनाय दं जारिमिनाव बिसोर गासैबो गावनि लाइमोन बैसोआवनो बैफोर खामानिखौ मावबोनो हादोंमोन बेनि ओंथियानो जाबाय लाइमोनफ्रा जि खामानि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो आरो नों जि जानो गोसो बेखौनो जानो हायो जुदि सोरबा दिनैनि दिनाव जौ फाग्ला जादोंब्ला बियो गाव गोसो जानानै जादों दिनैनि दिनाव सोरबा जुदि ड्राग्स एडिक्टेड जादोंब्ला बियो गाव गोसो जानानै जादों फंबाय सासे एडभकेट जादों बे लाइमोन बैसोआवनो सिन्था खालामदोंमोन आं सासे एडभकेट जादों बेखायनो बिथाङा सासे एडभकेट जानो हादों दा बेखायनो लाइमोन सेंग्रा नोंथांमोनखौ लाइमोन सिख्ला नोंथांमोनखौ आं बुंगोन नोंसोरनाव ओरैबायदि पावार दं ओरैबायदि गोहो दं बे समावनो जि जानो गोसो जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो दा जों बबे खामानिखौ मावगोन मोजांखौ मावगोन ना गाज्रिखौ मावगोन जों मोननैनि गेजेराव मोनसेखौ सायख'नांगोन दा जोंथ' बयबो लुबैयो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होन साहित्य सभायानो होन बर'नि गुबुन गुबुन ससियेल अर्गेनाइजेसनफोरानो होन जोंनि एन्टि एक्सन नोंसोरनि बिमा बिफायानो होन जों बयबो नोंसोरखौ साफा साफा गुनि गियानि साफा साफा गेदेमा सुबुं जोंनि हारिनि जोंनि समाजनि साफा साफा सुबुं सम्पद जों जाजानो लुबैयो मानोना जों बयबो सिन्था खालामदों बर' जाथिखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानायनि दा गेरेमसा हारि हिसाबै दानो जों सोरखौ थांखिनानै दानो नागिरदों जाथिखौ जों गेरेमसा हारि हिसाबै दानो होननानै बुंदों जाथिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जों सोरखौ थांखिदों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा साफा साफा दैदेनगिरि जानांगोन साफा साफा थुनलाइगिरि जानांगोन साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर एसिएस आइएएस अफिसार जानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा जाबाय होननानै बुंनो हागौ नाथाय जोंनि लाइमोनफ्रा जुदि सा ससेयावनो जौ फाग्ला जायोब्ला ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला हिनजाव फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला मबाइलनि फाग्ला जायोब्ला जोंनि जाथिया माब्लाबा गेरेमसा जानाय नङा बरन्स जों जाति हिसाबै बे बुहुमनिफ्राय ध्वंस जागोन
होननानै बुंदोङो 95 जौखोन्दोआनो नैजिदाइन बोसोरनि सिङाव भारतनि सुबुं अनजिमानि 95 जौखोन्दोआनो नैजिदाइन बोसोरनि सिङाव होननानै बुङो दा ओंखायनो जोंनि भारत हादरा मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों फैगौ 20 बोसोरनि उनावहाय जोङो भारत हादरखौ सुपार पावार हादर हिसाबै दानायनि सिन्था खालामो मानो खारन जोंनि हादराव 95 जौखोन्दो लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनि गोहोखौनो थांखिनानै बे लाइमोनफोरखौनो आसा खालामनानै भारत हादरखौ फैगौ 20 बोसोरनि गेजेराव सुपार पावार हादर हिसाबै गायसननायनि जों सिन्था खालामदों भारत हादरनि मानसिफ्रा मानोना बे लाइमोनफ्रानो गाबोननि दिनाव साफा साफा साइन्टिस्ट जानो हागोन साफा साफा हादरनि गेदेर दैदेनगिरि जागोन साफा साफा हादरनि गेदेर थुनलाइगिरि जानो हागोन साफा साफा दैदेनगिरि जानांगोन साफा साफा थुनलाइगिरि जानांगोन साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर एसिएस आइएएस अफिसार जानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा जाबाय होननानै बुंनो हायो नाथाय जोंनि लाइमोनफ्रा जुदि सा ससेयावनो जौ फाग्ला जायोब्ला ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला हिनजाव फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला मबाइलनि फाग्ला जायोब्ला जोंनि जाथिया माब्लाबाबो गेरेमसा जानाय नङा बरन्स जों जाति हिसाबै बे बुहुमनिफ्राय ध्वंस जागोन भारताव मा होननानै बुंदोङो 65 जौखोन्दोआनो नैजिदाइन बोसोरनि सिङाव भारतनि सुबुं अनजिमानि 65 जौखोन्दोआनो नैजिदाइन बोसोरनि सिङाव होननानै बुङो दा ओंखायनो जोंनि भारत हादरा मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों फैगौ 20 बोसोरनि उनावहाय जोङो भारत हादरखौ सुपार पावार हादर हिसाबै दानायनि सिन्था खालामदों मानो खारन जोंनि हादराव 95 जौखोन्दो लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनि गोहोखौनो थांखिनानै बे लाइमोनफोरखौनो आसा खालामनानै भारत हादरखौ फैगौ 20 बोसोरनि गेजेराव सुपार पावार हादर हिसाबै गायसननायनि जों सिन्था खालामदों भारत हादरनि मानसिफ्रा मानोना बे लाइमोनफ्रानो गाबोननि दिनाव साफा साफा साइन्टिस्ट जानो हागोन साफा साफा हादरनि गेदेर दैदेनगिरि जागोन साफा साफा हादरनि गेदेर थुनलाइगिरि जानो हागोन Hello Assam, hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Gajantar. Hello Assam, hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Gajantar.